देहा फालांगि खालामग्राफोरजों जाय सौदावहैनाय मैया मोनानि भिडिअ बे खिन्थु बिराद इमपेक्ट होदों। कल टु कल गोबांनावनो नांनानै दं दायो, नांगासिनो दं भिडिअ आरो दान आं नोंथांमोनावनो सोंग्रोनो गोसो जायो। लास्टसिमाव आं सोंहैगोन जे बे भिडिअखौ मा खालामनाया मोजांमार। बिनि सिगां गाबोन सानसेल'सै, बिनि उनावनो जोंहा आरो हेमन्त बिश्व शर्मा आसामनि CMआ अर्डार होखानाय बायदियै एबार बायल' बिबाह जायफ्रा उन्दै बैसोनि हिन्जावसाफोरखौ हाबा खालामनाय बैसोरखौ जेलाव आरोसो अर्डार गोदान फैफिनबावबाय। गामि थांनानै पुलिसफोरा बैफोरबायदि हौवाफोरखौ लायगोन। मानो होनोब्ला दायो ओरैबायदि बिथांमोननि नोजोराव जे उन्दै हिन्जावसा गथ'आ बे जेबो मिथिया, फुस्लायनानै बमब्रायनानै बेखौ हाबा खालामथाबोब्ला लायोब्ला आरो बे बैसो जायैयावनो गथ' जोनोम होनांगौब्ला बिनि देहाया माबायदि जागोन। बिनिखायनो बैफोरबायदि हौवाखौहाय पक्स' एक्टनि आयेनावहाय सोजोबनांगौ। उन्दै बैसोनि हिन्जावसाफोरखौ गाव हाबा खालामदोंबाबो फुस्लायनानै मानानै बे रेप टाइपआव केसाव थाङो पक्स' होननानै डिक्लेयार होगासिनो दं। गोबांथार खौरांफोराव नोंथांमोना खोनानो मोनखाबाय जानांगौ। दा घटनाया बोरै जादों बै भिडिअखौ बानायनो होनायाव आं सानखादों माबा मोनसेबाव इमपेक्ट जाखागोन, गोबांनाव नांहैगोन भिडिअ। बेखायनो आं बारनि नामबो लायाखै, गोबांथार दंसैना आरो सोर मानसि बिनिबो नाम लाग्रोखायाखै। आं नायग्रोखादोंसोमोन सोरनावहाय बियो देहायाव नांहैयो आरो गाव नङाबा मानो देहायाव नांनो। जायफ्रा नोंगौ बैसोरसो नाम लायालासेब्लाबो अबेबा बार बा दखाननि नामखौबो लायैयाव मानो देहायाव नांहैफादों, नैबे साननो गोनां बाथ्रा। जिखिनियानो जाया, आं बाव सोरबा बारखौहाय बार दखानिखौ दाय होनो बा ब्लेम होनो, खहा खालामनो आं बुङाखै। बे भिडिअनि गेजेराव मा बुंनो सानदों बेखौ अन्नानै खोनासंजोबग्रो नोंथांमोनाबो, आरो बेखौ आंनि बुंनायखौ बिजिरनो हागोन। जुदि गोरोन्थि जायोब्ला नोंथांमोना आंखौबो सुद्रायनो थाखाय रायनायजोंब्लाबो बुजायनायजोंब्लाबो बुंलांफिननो हागोन। दिनै गाबोननि दिनाव बार, बिदिनो लोंग्रा जाग्रा दाब्बा गोबां थासै जोंनि एरियायाव। थानांगौबो, बर'फ्रा डेभेलप जानांगौ। नाथाय टाइमिंआ जोंना टाइमिं गैयै बायदि जाबाय। गोबाङा फ्रि टाइमफ्रावहाय लोंग्रा, गासिबो लोङाबाबो खायफाया लोंनो मोजां मोनग्रा, इन्ट्रेस्ट थाग्रा, एन्जयमेन्ट नांगौ जायो फ्रि टाइमफ्रावहाय। बे नङा जे गाज्रि सोरबा सेक्सुवेल बावहाय माबानि थाखायल' थाङो, बिदि नङा। नाथाय बैफ्रावहाय टाइम पास खालामनो खायफा लोंहैयो, जाहैयो, चावमिन बायदिसिना गोबांथाराव। दा बावहाय जोङो बै बार होग्रा बा रेस्टुरेन्ट होग्राफोरखौबो दाय होनो हाजोबा। मानो होनोब्ला बर'फोरना डेभेलप जाहोनांगौसो, नांगौ जोंनो। नाथाय बैनि गेजेरावबो टाइमिंआ बारफोरनिया 10थासिम होनाय दङ दायो गभर्नमेन्टनि रुल बायदिब्ला हरनि। दा बिनिबो बार मालिकफ्राथ' टाइमलि बन्द' खालामनो नागिरब्लाबो आं मिथिनो मोननायाव बैफोरबायदि बिथांफोर दङ जोंहा बा बिथांजोमोन, गावसिनि दमजों सोलिग्रा, माने दानो बन्द' खालामहोथ'वा, टाइम आप जाबाबो लोंनो बिहरदेरबाय थाग्रा बेफोरबायदि। थ' बेफोरबायदि जानायखौ जों नुनो मोनगासिनो दं आरोना। बेखायनो जों गावबो एसे बुजिनाया गाहाम। दिनै गाबोननि दिनाव नैबे खोथाया फैयो, नोंलाय सोर? मालाय पार्सनेल खोथा, बेफोरो सोरबा लोंदों जादों, सोरबा देहा फानदों, नों बुंनो सोर? नैबे खोथाया डाइरेक्ट इनडाइरेक्ट फैखायो। नाथाय नैबे खोथाखौनो सोरबा सानोना, जुदि नोंहाबोथ' फेमिलि दं, नोंनि बिब' बिनानाव सोरबा नोंनि न'खरनि बा खुरमा भाइ बाहागिफ्रानो नैबेफोरबायदि जायगायाव मालाबा गाज्रि लामायाव थाङोब्ला, बैफोर बार माबा माबियावथ' बेयाव सिङाव जेबो जाला। नाथाय बैनिफ्राय टाइम आप जानानै फैनानै लामायाव सामायाव गाज्रि खामानि जायोब्ला, मालाबा बैफोर खामानिनि थाखायनो जों हल बर' ससाइटियानो सोरनिबा थाखाय वी वान्ट जास्टिस, मानो बिदि थैनांखो, मानो बिदि रेप जानांखो, नै बिदि होनलायफिननांगौ जायोब्ला रायजोआ मा दरखार होनफिननो हायोना। रायजोआबो बै समावहाय रायजोनावहाय, बर' रायजो राजाफोरनावहाय जास्टिसनि थाखाय खायफा मदद बियो मायो। अब्ला जोंबो बुंनो हायो नोंसिनि पार्सनेल मेटारसोलै बेयो, जों बर' समाजालाय मा बुंनांगौ नोंसिनियावलाय। जोंबो देमखेर खालामनो हायो। पुलिस, जोंहा प्रखाखनफोराबो बुंनो हायो नोंसिनि पार्सनेल मेटार बियो, मा जायो जालायबाय था, थैलायबाय था, जों नायनो दरखार गैया, बिदि बुंनो हागोन ना। थ' साननो गोनां बाथ्रा आरोना। दिनै गाबोननि दिनाव जों एनालाइज खालामनानै बुङोब्ला जों गाज्रि जायो। दिनै गाबोननि दिनाव जोंखौबो बुङो, दाबायदियाव नोंसोरबायदियानो नुजाब्ला। आं दाख्लैहाय नायनो थांदों, आंबो बिराद बेदर जानो लुबैनानै थांदों आं लोगोजों। नाथाय बाव जायफोर मानसिफोरखौ एक सेन्डि बियादा मोना नागिरदों, आरो माखासे जायफ्रा ओरैबायदि फ्र' टाइप, गिदिर मानसिफोरजोंबो लिंक थानाय, बैफोरबायदियासो गिया लाना थाखायो नालाय। दा बैफोरबायदि मानसिजों खाथि थाबायनायाव आंखौ भिडिअ लादों। आं बाव डाइरेक्ट जोंनानै गासिबखौबो भिडिअ खालामजोबदों आं।
थ' नैबे भिडिअखौनो आं भिडिअखौ आउटबो खालामाखै भिडिअखौ होजानो गिदों ना मादों ना बारनि नाम लादों बै भिडिअखौ डिलिट खालामनो होदों थ' सोरबा जाहरगासिनो दङ नाथाय आं बेखौ एसे हाइड खालामनानै दोनथ'दों गोनां जायोबा खुलिफिननांगौ ना खुलिफिननाङा अन्नानै कमेन्ट होलाय थ' जों मालाया जायोब्ला मालाया इन्जयमेन्ट लायो जों जेबो दे ला साननांगौ गैया नाथाय बैफोरबायदियाव थांनानैनो मालाबा टाइम लिमिट गाव गावनो मिथिला फैफिननोसै फैफिननाय समाव माबा मोनसे जायोब्ला हेफाजाबा सोरनिनांसिगोन रायजो राजानि मदद नाथाय जों सोरबा इन्डिभिजुवेला बुङोब्ला नोंलाय माब्रा मा राइट दं नोंहा बुंनो राइट गैया नाथाय बै इन्डिभिजुवेलनि बुंनाय बायदिनो मालाबा घटनाया जायोब्लासो गुथे जोंनि समाजावनो नांफाजोबो दिनै मा सोलोंगोन जोंनि उन्दै बैसोनि सिरिनि जायफ्रा देरबोफुनाय जों बिसोरखौ मा बुजायगोन जोंनो बिदिब्ला आं दहायनो बुंखाबाय टाइम लिमिट थायो दा टाइम लिमिटफोरखौ बेनो रेस्टुरेन्टनानो जा बारफोरानो जा जों बन्द खालामनांगौ बा गाज्रि सलियो बेखौ बुङा नाथाय टाइम लिमिटखौ स्ट्रिक्ट बानायना होनाया गाहाम मालाबा बेफोरनि थाखायनो जोंनि गेजेराव गेदेर दावराव दावसि जानो हागौ होननानै आं नुहुरगासिनो दं आरोना गोबाङाबो बुंदों खायफा बुङो पार्सनेल मेटारफ्राव बुंनानै जेबो लाब गैया पार्सनेल मेटार जानो हागौ नाथाय नोंनि पार्सनेल मेटारानो जोंनि हारियावहाय सोरनिबा न'खराव सोरबा गथ'फ्रा नों बायदि बिदि सोलोंहैयोब्ला गाज्रि लामाजों थाङोब्ला जायनि थाखाय दिनै ड्राग्सनि मानो थाखाय एक्स एनडिपिआरमोना आयेन बा गोदान आफाद दाफिननांगौ गोनां जादों थ' बर'खौहाय रावबो जोङो नस्थ' खालामनो हाला बुथारनायजों माजों बेनिखायनो ड्राग्स लोंनाय जानाय फेग्रा मुवाफोरजों गब'थों बैफोरखौबो दिनै आयेनाबो ओंखायनो स्ट्रिक्टलि एक्सन लायाखैदां होननानै जों मालाबा सानलायलाङो मानो होनब्ला आयेनाबो स्ट्रिक्टलि एक्सन लानो हायोना गोसोब्ला आं डाइरेक्टलि नुनानै बेफोरबायदि हर गेजेराव माने शक जादों बाराथ' दे माथो खालामबावनो बेसाराफोर सोरबा गावनि दमजों सलियो ओइ नांबावगौ आंनो लोंनो आरो लोंनो अब्ला मा खालामनो बिसोरबो बिदि जानायबो जों नुनो मोनो अब्ला थांलाय फैलायावहाय सिख्लाफोर सेंग्राफोर माबायदि जायफ्रा बाव मोजां मोनो एन्जयमेन्ट खालामहैयो जायफ्रा भिडिअ लाजादों भिडिअखौ होगोनदां साननानै गाज्रि मोननो हागौ आंखौ नाथाय गाज्रि मोननानै मा लाब आंबो होलाबाया नाथाय गोनांथार जायोबा आं होगोन दा गोबां सानो जोंबो सानग्रोनांगौ जायो मालायनि पार्सनेलखौलाय डिफेम खालामनो मा दरखार दा बै पार्सनेलानो जुदि पाब्लिक जायोब्ला गासैनिबो सिगाङाव थ' बारनो मा होनो लोंहैदों जाहैदों बे पार्सनेल गासैनिबो एन्जय खालाम नाथाय सासेया सासेखौ मानो भिडिअ लाग्रोनांगौ आंखौबाव आं नायनायाव भिडिअ लानायनि थाखाय आंबो नुजोब्बाय आरो आं शक जाहैदों बाब जाय मानसिफोरखौबाव नागिरगासिनो दं बिसोरबाव दंफैजोबो बेबायदि थ' गोबां रागा जोंनो हागौ गोबां बुंबाय आङो दा बै भिडिअ मोनसेखौहाय पाब्लिक खालामफिननांगौ ना खालामनाङा अननानै कमेन्ट होलाय 100 जननि बारा खालामनांगौ होनोब्लाथ' आं बेखौ पाब्लिक खालामफिनगोन आंथ' रावनिबो रेस्टुरेन्ट बा बारनिबो नाम लायाखै सोरनिबा मालिकनिबो नाम लायाखै सोरनिबा मोखांबो देखायाखै आं मिथिखागौमोन सोरबा जायफ्रा अर नांहैखागोन खिथ' दायानो गैयाबा नोंसोर नोङानोबा मानो अर नांहैदों खोथाया बेसेना आंनि साननाया आंनाथ' गोदाव सोरावसो ब्लगा मोजांबा मोजां गाज्रिबा गाज्रि मा जायो जालांगोन नुलांगोन बेबायदि थ' बेखिनियानो